माइ बायदिसो हाय लोगोफोर नै आङो आनै लाहानाव फैदों माजबातआव आलासि जानो ओमफ्राय दा थांफिननोसै दहायनो फैनाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा थांफिननोसै आरो नै बिबारा जि साइसखा ओरैनो दसे भिडिअखौनो लाबाय आङो बिबार समायना नुनायखाय जि समायना बिबारफोराबो नै आनैया ओमफ्राय नै आबैया मा होनदों आबै देग्लाय एख' खालामनो हायासै गथ' लाफा लाइ गायसोयो आनै जोंहानि ओमफ्राय नै आनैनि फिसाजो इयो हाय सना ना सनास्रि एबार माजबातनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय साहा बागाननि गेजेर थांबाय थानोसै अरुणाचल जानानै स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट होनोबो दाबाव आरो आंजों लोगोसे नोंथांमोन देखायलांबाय थानो नाजानोसै हाय नै हाजोआ खाथियाव फैनायखाय नुदियासैनो थिखिनिखौ देखायहरनोसै आं अरुणाचल माइ बायदिसो
लामाया ओंखारख्लायलांनांसिगोनसो जोङो ओरैजाय ओमफ्राय भैरबकुन्द'थिं ओंखारहैनोसै आरो भैरबकुन्द'निफ्राय न'आव थांसै आंनि भिडिअ'आ बारा एसेबां दामि जायाखैसै लोगोफोर अन्नानै आंखौ निमाहा हो स' आङो लामाफोरखौल' देखायनाय जाबाय आरो आं एसेबां गोरोंबो नङा बेनि थाखाय आंखौ निमाहा हो वेलकाम टु बालेमु बाय बाय लाभ इउ अल लोगोफोर थेंक इउ नायनायनि थाखाय